Hello guys. Ning nama apa nam? Gwmsar Basumatary नै मा बानायदों नाय. Hi not. Hi. आखाइजों ब्रा. नै Gwmsar Basumatary नाय आं बेखौ देखायनि. मा बानायदों बिथाङा डिजाइन बानायदों इयुनाव नों मा इन्जिनियार जानो गोसो जादों नामा? पाइलट जानो गोसो जादों. पाइलट जानो गोसो जादों. वाह नै पाइलट जानो गोसो जादों बियो आंनो देखायनो लाबोदों बियो आरो फट' खेबनो लाबोदों बिनिखायनो आं सानबाय जे आं बेखौ भिडिअ बानायनि गाहायाव माबाना होलाय देलाय एसे ओइ जों एसे खारनाय होनो गोजौ थिखो माबा गाहायाव बोख्लायनाय ना स्कुलाव बहा आंना गेवलां हाई स्कुल नैबे ना औ आच्छा दे बुंदो खस्थ' नारबा खारगोन ना इयो नारबा एसे खारगोन खोमा आच्छा नायदो फुरायै रायजो राजाफोर नायदो प्लेना राफेल ना मा होनो राफेल आच्छा राफेल आच्छा बै भारताव गोदान फैनाया लाबोनाया आच्छा राफेल एबार नेक्स्टआवहाय नोङो मा खालाम मेसिन बेवहाय इलेक्ट्रनिक हारसिं माने नों मा होनोमोनलाय रिमोट कन्ट्रल खालामनो हानाय बायदि सिस्टेम खालाम मिथिबायना नेक्स्टआवहाय बुजिबाय स' नायदो राफेल गोमसार ना गोमसार बसुमतारी ना गोमसार बसुमतारी बानायनाय डिजाइन खालामनाय आरोना बेवहाय जेबो खारा दे हारसिं खारा बेखौ जास्ट मडिफाइल' खालामदों बियो पाइलट जानो गोसो माने इन्जिनियारिं आरोना साप'ज स' थेंक इउ राफेल फैनायनि थाखाय बेवहाय आरो थेंक इउ गोमसार फैनायनि थाखाय बेवहाय बिथाङा गेवलाङाव फरायो स' बियो बेखौ स्कुलाव हैनो नागिरदों फोरोंगिरि मानि थाखाय बिदों ओरैनो आखाइनि हाबा जादों मानि थाखाय बिदों जोंथ' बेखौ मिथिया जायखिजाया मास्टारा गावसोर गोजौनिफ्राय अर्डार फैनायनि पारमिसनजों जों बानायनाय जादों आच्छा नोंसोरखौ बानायनो होदों आरो जाय जेसेबांखिनि रोंगौथि दं बेखौ लानानै आरोना इयो साखाबो गैथ'आ जास्ट डिजाइनल' आरोना बेखौ साखानि बायदि आरोना इयो एकदमबारे जास्ट बे डिजाइन जौगाहांबाय जोंनि बर'फोरनि गथ'फ्राबो गोबाङानो स' बाय होनसै ना बाय